comment Ủa mình được hát đây mà thằng kia nó cái gì thật thế này em là đúng rồi nè thằng đó cơ rồi cơ like gì lông khi là bé chạy lông là gì lông sẽ ra khởi bị ba bay nè 아다 빈철 고등 곤통리프라이 아차 아차 선등한나 고가시네 페페페 보이 좀 되지 산치로 모장 다이하이 곤통아 고가야 산치다 자네네 쑥 나바데네 쑥 자야 딕세 더이드나 사라도 자히네 시앙네 더이 시가 자후루다 그거 thầy chơi của gà pepe pupu hai năm cái này rồi hai hiện bài hello hai na mình là mini like then vô gạo này thank you so much hai na mình rút ra nó hơi một vẻ sao là bay giờ lại về hết chị lông đã chạy lông chắc là xuất ra cái bà lì lại ra cả nó xuất ra cái ba bill like nè đó đó tôm hi hồ kia ra su la kha na lại nưng nè ra su li kha na lại nè ra su li kha trong thế chứ mấy con ông bên đây con thùng ống uống gài rất là sẽ dây lông nia balmin nè sự thế bia nó là gì nào mình thấy dirt kamar dirt Kanti đó cô qua dừng dạp chắcซึ่งอันบีดอกพี่ดึงฮัลโหลอะไรแบบนี้นะมาช่วยกันบีดอกให้มาบริดอกมาที่ชงคือให้เนี่ยดาลีเชดาลีดาบัตเทิร์มินตุลฟาจาดูสิลูกให้เด้เบทาริยะเทนเราทัดให้เอเซเบอร์ข้ามันเมาดังเนี่ยเดเอ็นโบโรแกเรตุแกเฮเด็กเอเมนกูบอลไรแกจีลงอ่ะฮัสไรแกเฮเอเมน
Dosay मा होनखो बिदावा नाजावना दोनहाय गुंग्रायखौ खाबाव जायो फै सानसे बेदा फैदों आं लाइभआव थाङाखै नों आयु थांनानै फैयाखैबा सोर लाइक हैखो सोर कमेन्ट होनानै फैखो ओमफ्राय लाइकबो होआ थांनोसै आं कमेन्टखौबो रिमुभ खालामना आयु बेटा ऐसा होता है क्या नै गथ'आ थैसै र' आदै थैसै गगाजोंनो आंहा नै हेसपेस हां लानो हायो ना जानो हायो ना लोंनो हायो सुपाराखै जोंहा बारखो लाइक दोन थेंक इउ सुपार वेलकाम भिडिअआ एसे बुरजा नाजावना दोन साब सुप लोंनां फुदुंनानै से बाबसेयावनो ना सानसुआ लाइक दोनो थेंक इउ सो मच बेटा जायलङा मेरा वीडियो कैसा लगा मेरा वीडियो क्या मेरा वीडियो कैसा लगा होनदों बिरदावा आं बिरलांनोसै हाय दे थाथ'दोनो दे थांसै आरोना फोर जालायबावबाय आयना आगै वेलकाम नालायथिनो आयना आगै मा होनबावनो दां मैया मोनायाव नों दंना गैयामोन सुपारा ओइ सानसु गुड मर्निं होनदो थैसै गथ'आ थैसै गोखै जिनिस मोननाय मोनबा एकदम बानलु दुन्दियाजों सिफ्लेना जागौमोन आं नारें एबुदुं जानांगौ दाहाय र' साला मैगं गाय आंजों जा सुथुरथार सानफ्रामबो जोबनो थाङा सानसेबाद लाइक होआ आं खर' सादों मैया लोंनायानो आयु बेसे लोंनाय नोंलाय खै बोथोल नागा वाइट जालायबाय जायलङा मिनिबाय आरोना सुपारा हायनासै गुड इभिनिं थंगालिनो बाय Adi थेल' रोंजाबाय hello guys good coffee नि मावनायखौ मावबाय था जानायखौनो जाबाय था ने हायना आगै हायनास्रि माइब्रा बिदै दोखो लोंखादों मैयायै नंगौ मैंने कल वीडियो एडिट किया है ना कैसा लगा वीडियो अच्छा अभी देखा ही नहीं मैंने देखूंगी मॉर्निंग थंगाला ना मिनिबाय साइनासि बबे एंगेलजों नायना थंगालि होनखो होनना रागा जोंबाय मा एंगेलजों नायदों बेबा सोबा जानो लुबैदों होनना रागा जोंबायनो रतनागै फैदों जोंहा हाय गुड मर्निं होनदों गुड मर्निं रतनागै वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय मर्निंनि मा जाखो मैंने न्यूज़ का वीडियो डाला था ना वो तो देखा था ना मैं कल बहुत अच्छा था मुझे पता नहीं है रे कैसा करते हैं ऐसा नागा रतना हाय नास्रि गुड मर्निं होनदों
सुपारा हायनासि नोंनि गन्थं बिजौखौ नायब्लानो हमनो हायो थंगालि होननानै। गन्थं बिजौखौ नायनो हाबाबो नायनानै हमनो हायो नोहाय। हायनासिया सेम टु इउ रतन होनबाय। मा ओंख्रि नालायथिनो ओंख्रि दालिसैहाय आगै हायना। हामगौ बिब'खौ नालायथिनो। बिब' गिदिरा नोंना आंखौ मैया जारायदोंहाय। नोंनि बिब' गेदेरा माबा हरनाया माबा मिस्टेक थांफ्लांदों आंजों। नायहैफिनाबा मिथिनाय नंलामोन आङो। रिभिउ थाङाबानो मिथिनाय नङामोन आं। दानफिनबाय आं। ओंख्रिया माबासो दालि ना बाथोन मैद्रुसो। नोंहालाय मा संखो हायना आगै हायनासि? आप कभी वीडियो में बना दिया क्या वीडियो? गगा मोनदोंब्ला गन्थं माथेना सं नङाबा ओंख्रियाव सिरिगोननो। आं संखायाखै हायना जाबायल' आं मैद्रुजों जाबावबायसो एकदम सान्दुङाव सायनानै दं आं नै न' सिंनिफ्राय सान्दुङाव फैबाय आं। हायनासिया मा होनखो आंनि बिब' गेदेरा मा होनदों होनना मिनिबाय। कयले खाराब आमी नाय कय बरे आजके हयल' गयल' होनदो। गगा मोननाया मैद्रु जाबावबाय लबियानो आरियाबो माथो गोखैसो जाबावगोन आं दा नारें लेबु साला। र' दा कल हरना सोंहरगोन आंनो आयै थैनो रायहोबावगोनहाय नोङो आंखौ। बेसै गगा मोननायावनो मैद्रुसो जाबावदों मैथा खावब्लेनो आयौ नोंबो रायबावबाय आरो आंखौ बिब'खौ हामगौ नोंसोरो सानैबो रायनोसो फैदों नामा नोंसोर आंखौ हायना सुपार थानो गगायानो माबा बायदिसोहाय आंना माबासो एकदम बिलोगोसो आंजों सानसेल' मोजां थायो थानबाय थानाया एकदम मास मोनसे मोननै गाहाम थायो। बबेसिम थाखो अनला ओंख्रि जाना हो गगा रोङो आयौ नंगौ जानांसिगोन लाइनखौ एसे खोन्थालाय मा खोथानो आयै दायखौ बरे हायना आगै जैलङा मिनिबाय। सुपारा मा होनखो आं दसेल' दे मैथा आयौ हाबायाव थांनि खामानि मावनो आयौ सुपार आगै मैथा खावब्लाबो जाहैथारसिगोन नामा नोंलाय हाबायाव दा बिथिंफोर ओमफ्राय जोंहा गिलासाव जमा खालामना सिरि गलायना लों गन्थंनिखौनो आयौ रायलुंगा आपका पिक्चर का नाम क्या है क्या पिक्चर मेरा पिक्चर का नाम सर्दी बुखार है शायद। कौन सा पिक्चर दिया है मैंने तो नहीं दिया रे वीडियो नहीं दिया है मैंने चलो
Jilong na Jailong em खाम्फाखै फैदों जोंहा ओइद लाइक दोनदों थेंक इउ सो माच आगै खाम्फा माबोरै दिनै खब्ला फैबाय आरोना आं रायबाय बे थंगालिया मानो बायनांगौ जाखो होनदों रायनांगौ जाखो होनदों एम खाम्फाया आब' खि मा ओंख्रिनो ओंख्रिया दालि ना बाथोन मैद्रुसो नोंहालाय थैगोनहाय रावबो इदि हारसिङा खोमा जोंहा हायनासिया है खोथा गैया सोंहर खानोसै आं मा जालायदों माबा गुलु गुलु नामा होनदों दासो ओमफ्राय खाम्फाया आब'खि खबर बोरैहो होनदों खबरा मोजां नङाहाय आंना नै मोजाङानो जादों खालि गगा गुजुनाय सानसेल' मोजां हानोनो रोङा मुलि जाबाबो ओमफ्राय आपका फेसबुक का नाम क्या है वो ही है ऊपर का जो देखा है ना वो ही है हायना खि हेल' होनबाय जोंहा खाम्फाया हायनासिया लेवरा मा थगायबालि बेलायनो रायदों आंनाबो मिस्टेक थांदोंमोनबा रायखांलाहाय आं बेहायना ओमफ्राय या बुंजागोन एम खाम्फा होनदों आब'खि आंना मैथाजों ना गोथावथारहाय मैथा जायो जि गोथाव जाबाय जोंहा एम खाम्फाया हायना मा ओंख्रि संखो होनदों सुपारा लावरि मा थंगालि नङा बिलाय नों थङालिनो थैनोसै मा जाबा मोजां जाबावगोन बे गागोन चाइनिस बायदि जालांबायहाय आंना गुसु जाबानो दसेनो जायो दै दांबानो ओमफ्राय जोंहा गुमै राभा फैदोंमोन सयका राभा गुमै हायनासिलै हरबाय नै हायनासिया मैंने प्यार कियाजों अनला साइकेल बलजों बोरसि सेन्देल फिथाजों आलु एम खाम्फा ओंख्रियानो खायै मैंने प्यार कियाबा मा जाखो लाइक दान बिब'नां होनदों थेंक इउ स' माच बुमेराबा अबेनिफ्राय दिनैसो खब्ला नुथाराखै आं नोंखौ मैयाबो एम खाम्फाया आं अनल' दे आब' आं गारि सालायनो देनो अके दे सावगारि गगाश्री बि होनदों नै अबेनिफ्राय गबाय थायोथाय गंगाया आयु नाब्रेब्रेयावनो गगायानो जोम थाङा सुपारा अन एम खाम्फाया हायना ओखि बोरै दं खबरा होनदों हायनासिया नोंखौ आरो नोंनि न'खौ सान्द्रि बादि गब्लं होजोबगोन आं र' थाङाब्ला होनदों सोरखौ होनखो रागा जोंबाय आरोना हायनासिया मोजां एम खाम्फानो हायना ओखि गोथाव दे आंनोबो हर होनदों एम खाम्फाया हायना होनहरबाय आरोना गैला एम खाम्फा जाजोब्बाय आंनो गुमैया थांबाय खोमाहाय जोंना बर' जायख्लं बर' सेन हरबायहाय जोंहा फेसबुकआ आसोला जायख्लं बर'
Sandra, या है मोस्ट वेलकम। Sandra, मेरे LB पे कैसे हो? जोंहा दुलुराथ' नायनास्रिया बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायाब्ला जुलिनि समाव जुलि जायाब्ला उनाव पस्तायनांगोननो। दे जादो होमबालाय नोंबो। Sandra, लाइक होनो थेंक यू सो माच लाइक देने के लिए। सुपार थङालै आंहा न'आवनो गैखाया, बिमाबो गैया बिफाबो गैया, न'आवबो गैखाया, माखौ गब्लं होनो नोंलाय थङालि होनदों। जुमब्रा फिथाइ फैयाखै नामानो? गैया, दहाय फन हरदोंमोन, गैया, दा गैया, फैयाखै जुमब्रा फिथाइया। सन्द्रा लाहरबाय थेंक यू सो माच। राबागुमेया हायनास्रिया बिगुमैखौ बावगारथारबाय नामालाय होनदों। मानो बावखो बियो, माथो होआखै नामा? जैलंआ आपका फेसबुक में कमेंट किया है, हा मैंने देखा। बर' जायख्लं बर'। गुमै राबा बुंदे होनदों आगै आइनाया। एप्पोल जानि आंनो, जा फिसाना गिदिर एप्पोलालाय। ख्राम होननायखौसो जानांगौहाय ना आगै? एसे मिहि बुसाखौ जानाङा। नोंबो जागौमोन नामा दालायथिनो? जाखायो, जानाया जोब्बाय, दाखालि दंमोन। थान्दा बोथोराव बांद्राय फिथाइ जानाय जायाहाय आंना, एकदम गथ'आनो डिफेक्टार जानो। गगा गुजुनाय जानायानो हिसाब गैया आंना, सानसेल' मोजां जायो। मा बुंनो, गावआ आंखौ सैखाबा होनदों। गाब्बाय आरोना मेराबाया। आं गोदै गिदिर बिदै गोनांखौसो जायो होननानै मिनिबाय। जा ओंखायनोथ' आपेल बायदिना नोंना फावलाया। हायनासि एपोलखौ आं जानो हाखायो, मोजां मोनो आं जानोनो। सोर एलबि होदोंब्रा? खैथानिफ्राय दङ दाबो बेयो आब' कुसुमा? खुदै गलायबाय बे दालायथिया होनना बुंदों। गवाहाय आं गवा। ओमफ्राय दा गगा मोननायाव गवा आङो। आंबो एसेबां अनो होनदों मैराबाया। अनमारोथ' बिमा गैजायै नानै ना मा होनखो? बिमा गैजायै नालाय होनदों आरोना। एमखाम्पावन दोलुरन जावबायसो खोमा गुमैराबा होनना गाब्बायानोसै। गगा मोनदों, दिनै दुगैयाहाय, थान्दाथार। सुपारा बि आब' आं एप्पोल गेसावखौसो जायो, मोदोमनि मोनसोयो आंहा, मोदोमनाय मोनसोयो।
एमखाम्फा अन हायनासिया हाबा जाबा मा मोनोथाय आब'? ओमफ्राय फैसा मोनो ना मोनाथाय होनना मिनिनो। फैसाया मोनाहाय मा फैसा मोननोसै बेलाय न'आवल' गोथाव गोथाव मोनजायो। हायना आगै ओंखायनोथ' दा हाबा जाथ'हाय नोङो हाबा जाथ'नाङा दानो जाखा लोंखा बेरायखा साला खिलायगोबालाय देनां बिदि चान्स मोननाय नङा। मोनबाथ' फिसाजोसो खांसिगौमोन आंनो मेराबाया हायनासिया आं हौवाबा नोंजों थाफाखामोनहाय दुगैयि हिनजावजोंनो सानसेल'लाय मा जानोसै बाल मालायफोरा हप्तासे गाहाम थायो माथो आगैहायना थांलाय बै साफा स्लिम बायदिखौ नायलाय दुगैयो नामा बिसोरो दुगैयाथ' गाननाय जोमनायखौल' गोदान गोदान गानलाङो ज्राव ज्राव गालाङो माबाफोराव न'फोराव बिसिनाफोराव एसे लेथेर फेथेर थायो बिसिनियासो गारसोम गुरसोमनो सानब्रै सानबानि ड्रेसफोरा सुवाफ्रामानो सोरनाबा एमखाम्फाया हायना होखिलैनो हायनासिया मानसिफोरा बुरिबाय होनबाय थायोलै आंखौ होनना बिदि हायनासिया गगा मोननाय हिनजाव दुगै हिनजावजों थाफाथारामोन आंनो ओमफ्राय हायनासि होनबाय गुमेराबाया एमखाम्फाया आब'खि गन्थंआलाय बोरै जाखो होनो गन्थंआ एकदम नामलेमले अबेनिफ्राय गुंग्राय गबाय थायोथाय होथेजोब्बाय गुंग्राय गारै गारैनो गन्थंफोरानो खहे खहा जाजोब्बाय माबाहाय एलारजि बायदि बोरैबा साइन्टिस बायदि दङ इसे बार माबा माबि थान्दा एसे मोनबानो माबायो फुङावनो स्कुलाव दोनलांबायना स्कुटिजों ओमफ्राय माबा सुलाबायबाय आरो मोनायावबो एसे गोजांदोंमोन कम्बल गोबा जोमनानै थादोंना मोनायाव ओमफ्राय राभा गुमैया ओइ बि होनदों औ हायनासि थंगालि हाबा जाबा गोसोखौ आराम मोनो बोरा राफोद मोनो नोंगौ नामा थंगालानो हायनासिया गुमै राभा होनलायबाय दे बिटिया लायकबो होनो फैयासै माथो ना एलबि होनो बेलाय ना नायखुमा नोंसो इन्दिना थिग नङा गरम खालामग्रा मेसिन गैया नामा होनदों थान्दासोहाय थान्दायाव जायो ओमफ्राय मिस्टार गुमैया मा होनखो ओइ सनासो लिंनोसै आं हायनासैनो आइ सनासो लिंसैनो सोर नायदों दे कमेन्ट खालामदो गुमै राभाखौसो नायखुमागासिनो खोमा सोरबा ने राभा गुमै राभाखौ नायखुमाना दङ बे सोरबा ओरैनोब्ला फिसाजो गैजायानो राभा गुमैया थोद आंहा बिफा दंखायो बिमासो गैयानो लादोनो बिमाखौनो बिमा लायदोहाय बारा गवा बेसेबां गोबाव जाखो हायना हायना आगै बिमाया नोंसिना गोमानाया गोमाखो ना माखो राभा गुमैया थांनोसैलां बिनो मानो र' नोंखौ नायखुमागासिनो दा थांथ' फैगोन आंहा आइ एन हाउस बिमा दंखायोनो
राबे थांमारबाय नामाहाय जोंहानिखौनो बिमा लिंदोब्रानो राबा गुमैया हायनासिखौ बुंबाय आरोना खावलाय गिदिर गिदिर जि खेबनो लुबैयो आं नोंनि खावलायखौनो नोंखौ आंखौ दा लिंसैनो रामा गुमैया केरासिन फोनना लाबिनो केरासिनानो गैयाहाय जोंनाव मोजां जायो केरासिन फोनबा फोरांसै र' माबा दंमोन मोथां फोथाय माबा दासो गोसोखांदों केरासिन होननायखाय मलमखौ फोनदों एसे मोनथ' एसे माबा जानायनि बागै अन बिदि खावलाय गिदिर गिदिरखौ जि अननो लुबैयो आंनाबो फिसाजोआ जाथोंहाय होननानै मिनिबाय राबानि खोथाखौ दाला फुथारनाय लाइनसो बेना होनना बिदिनो जायोथ' गरम ना केरासिना मलम फोनना लादो एसे जनि फैदो जोंहा जनि जि मसलका गुड मर्निं आंनि लियाव बरायबाय आब' होनबाय आरो दा आगै आब' गाबखोना माखोनो गाबाखै गगा मोनदों हेसपेसनो मैद्रु ओंख्रि जाना होबावबाय आं जोमाव फैदो जोंहा लाइक देट 21 वाव थेंक इउ स' माच वेलकाम जोमाव मिनिफैबाय माखौ मिनिखो नोंहा माखौ मिनिखो गन्थंआनो जायाना थोथस मानो बिदि मिनिनानै हायनासि होनबाय आरो ना गुबैराबाया ओमफ्राय हायनासिया आं बुंनायखौ दाबाव अनला थागिर दाउ फिसा संना जा गगा रुङो मैद्रु मैला दाजाथ' होनदों आं जाबावबायसो जोमावा मिनिबाय आरोना ओमफ्राय जनिया हेल' होनलायबाय जनि नोंना नाम्बारिया बोरो नाम्बारिया फैयाखैहाय जागोन ना जाया हो हायनासि होनदों राबा गुमिया बिकास आगै फैबाय जोंहा हेल' जनि ब्र'नो वेलकाम बिकास जोंहा जनिया गैया होनदों मा खालामदों एबा हायनासिया नोंखौलाय मा होनबावनोसै फाग्लि जाबावबायसोनो आलौजोब्बायहाय मलम फोननानै थैसै आं मेगनाव हाबजोब्बाय जनिया हेल' ब्र' होनलायबाय आरो गैला मेगनाव हाबजोब्बायहाय ओहो जायाहाय गुमै राबा बाय बाय रावनिफ्राय ना मा होनखो ओहो जायाहाय गुमै राबा बाय बाय बे रावनिफ्रायनो
मिपि ब्लग फैदों जोंहा वेलकाम मिनि फैबाय आरो नालाय गोदो दे बिकासआ मा होनखो बाजै एलबि मालिक दाना नुजाथारला माथो बबे खनायाव दं खोमसिलाय होनदों आङो न'आवनो दङ खोमसियावनो जनिया सोर आंनि चेनेलाव फ्रेन्ड गैया प्लिज लोगो जालायदो लोगो जानांगौनो राबागौमोन लोगो दंना गैया जनिजोंनो लाइभल' होनो आं लोगो जालाय गुमै राबाजों लोगो जा हायनासियालाय दंना गैया हायनासि लोगो जालाय हायनानै होनो र' लोगो जाहैलाय दे बिपिआ लाइक dan 41 oh thank you राबाया no मालाय होना मिनिबाय आरोना कुइनासो जा जि भिडिअ होबाय थायो मालाय कुइनमुआ मालाय जि बाय हानानै होगासिनो दं भाइरेल जा दे जा कमेन्ट गारबो होनदों हो जा दे जा कमेन्ट गारबो नों बबेयाव थाबो कमेन्टआ गुमै थाबाखैथ' जागोन ना जाया हो हायनासो होनदोंमोननो ओमफ्राय बिकासआ ओइ जनि ब्र नों बहानिमोनलाय होनना मिनिबाय आयौ सोंफ्लाखो ना माखो जोंहा ब्लगआ मा होनखो आं लोगो जाग्रोआलै नाङा आंदो आयौ मिनिबाय आरो ओमफ्राय खाम्फाया आब' खि दे थाथ'दो दे बायनो दे बाय आगै थेंक इउ हायनासि जनिया मा होनखो हायनासि बर'खौ आं साबसक्राइब खालामबाय प्लिज आंनि चेनेलखौबो खालामदोनो दे खालामदो हायनासिया देरथारबाय फेसबुकआनो देरबाय मालाय रायबा गुमैया ओइ हायनासि गोसो गोरानो रागा जोंबाय नै आंनि कमेन्ट नुवा नामा थाबोबायनो आयै अबहाय थाबोखो नोंनालाय आं लोगो जाग्रोआलै सोरनोमोन नोंलाय ओमफ्राय मा होनखो मिनिफैदोंसो ओरैनो बुंखायो बे ओमफ्राय बाजै मा ओंख्रि संलाखो होनदों ओंख्रिया दालि ना बाथोन मैद्रु भाजासोहाय नोंहालाय हायनासिया जनि साबदान कमेन्ट सेक होनदों जनिया आं दिल्लीनि ब्र'नो ओमफ्राय ब्लगआ मिस्टार राभा थथला मालै मा गोजा देखायदों होनदों ब्लगसा लाइक होनदोंमोनलै नुवा नामा होनदों नुखादोंब्रा आङो थेंक इउ स' माच होनलायदों आङो थेंक इउ होनलायदों बिकासआ नंगौ नामा जनि ब्र होनदों जोंहा मिस्टार राभाया टटलिनो बुंलायबाय मालाबा नोङो थेंक इउ स' माच वाव होनदों आरोना आङो थेंक इउ होननो बावबाय खोमाहाय ब्लगसोआ हिन्दुस्तान फैदो जोंहा मस्ट वेलकाम लाइक लण्डन 15 होनदों थेंक इउ जोंहा हिन्दुस्तान बबेयाव दंनो नोंलाय जनिया हेलौ होनलायबाय आरोना अके होनलायबाय फट'आनो माथिजोब्बायहाय आंना राबागुमै थांसै नामा बायलाखो नोंलाय आंनि कमेन्ट बबेबा नुजाहैयाखै खेलानो आदसा हायनासिया गोसोआ गोरायैनो जानांगौ जाहाथे हाजार बारहुंखा बारा मानो सिफाय लांनो हायि बायदि रावबो दांनो हायै
आरो गोराल' नङा सु होनासो लाबावसै आं गोसोखौ होननानै मिनिबाय आरो जनि thank you so much Adi ha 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 Hello người sao chưa yên gì được hay Hello guys con hey Mary LV please like comment please like đưa đồ बेसे मोननाय नोङो जोमाव मैया माबाया नों एलबि दोननानै आरो नोङो दोनबावदोंमोन ना आं एलबि दोनदोंमोन ना नोङो बेसे मोननाय दाउलिथिया बिकास ब्र मा सिरि होनदों लक्सा जोंहा नोंल'सो एलबि होदों नोङो आब' कुसुमा दंथ' आब' कुसुमा दंगासिनो सोरबा जंखायबा मा होनो सोरबा जंखायब्ला हाब जानायनि होनना मिनिबाय ओइद मोनदोंनो खय खोन्था होनाय खैथासिम दोननाय नों ब्लगा ओइद मोनदों होनदों आरो बियारालाय सोर आब' कुसुम बियार लोगो होगासिनो बियारा सोर जाखो बावबाय आं बियारा सोरमोनबा बावदोंसो फार्स्टनिया 11 मोनदोंमोनलै बुरजा मोनदों माथो मालाय बालिथावनियालाय लोगो गैया दांहाय आंजों जनिया हेल' होनलायबाय ओमफ्राय बियारा गोथै थै कमेन्ट फरायो बायोलां बिदिब्लानो कृति फैदों जोंहा आगै कृति मस्ट वेलकाम लाइक होनबाय आरोना थेंक इउ स' माच आगै कृति बहाव दं आब'ना गुमैया मा मावोनो नोंबायदि बाग्रासो जनि नोंबायदि बाग्राहाय हायनाया जेसमि फाग्लि होबावबायनो आयौ जेसमियाबो होबायाना जेसमिया हाबा जानाय ना सिख्ला आगै हायना जनिया अके आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फिसा माखौ मिनिबाय आरोना माखौ मिनिखो हाबा जानायसो जेसमि बिटिवाया होनदों हाबा जानायसो बे खृष्टान आयौ नंगौ आं सिख्ला सानबाय थायोमोन बारा हमनो हाया दे आं बांद्राय नायनाय जायाना भिडिअ सर्टखौ नायनाय जादों आरो मालाबा मैयाबा दहाय नायदों हायनासो मानखो अननानै जायफोरा लाइक होदों अननानै लांफिनलायजोबदो नो नोङो लाइक लांग्राबो दंखायोबा आरो नोङो लांफिनसो थिनदो गाइसफोर सोर दङ कमेन्ट खालामदो लाइक होदो कमेन्ट होहराबाबो लाइक होलांदे होदो ना आगै हायना ना ब्लग कौन लाइक नहीं दिया फिर लेके जाए होनदों आयौ हेल' होनबाय जनिया क'क्राझारनिनो हायना आगै लोगो जागोना जायाखै बिकासआ जनि ब्र होनबाय हायनासिया जुन लाइक दिसे जुने लाइक दिसे लय जुवानो হয় নাকি কিহৰ কাৰণে লৈ যাব আহিছে দি গৈছে
তোমার কিও কি লাগিছে কিও जेथो লাগিছে जोंनिया बिकास ब्र मा खालामदों होनदों ओमफ्राय जोंहा हायनासिया लागैथिबावसो दासो কোনে কোনে লাইক দিয়া নাই লাইক দিবা দেই কোনে কোনে নতুন হয় তো মোৰ চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰি যাবা দেই লাইক কমেন্ট শেয়াर কৰিবা দেই थांनोसै लांनो बहाय थांनो नोंलाय दालायबासो मिथियो आरो नों हायना आगै जि गुंगिलाबाबो नागिरना थांसिगोन बिकासआ है हिनजावफोरजों फन रायलायदोंनो आयु है हिनजावफोरजों फन रायलायदों गावनिजों ना सोरनिजों सोरजों बिकासना हिनजावा अबेनिब्रा बिकास बारा मैया लोंनाया खर' सादोंनो ओमफ्राय जोंहा ब्लगाव अनन आरोना जोंहा जनिया अनन थाथ' आब' सोनाबहावदुरनो दे हायनासै बाय बाय थेंक इउ सो माच हायना आगै हायनासै खर' सागाबा फैफिन दे जोंहा ब्लग जावन आरोना ओरैनो खोनानै दोनबाय थानोसैहाय रावबो फैबाबो फैयाबाबो नायनोसै आंहाबो ओरैनो दोनसै आङो मानसि बार बारदों फालाय बार गुसु बोथोरा दिनै बिसोर थाखोमोन जोंहा ब्लगाव आरोना बिकासआ आंबो थांनोसैलै जनि ब्र बाजैया आंखौ हारसिं दोनदोंना बेखायनो थांनोसै बायदि अल गाइसनो हारसिं माने मा होनखो बुजियासै आं जनि ब्र बाय होनलांबाय बिलाथि बाथोन अनल'नो अके बुजियासै आं बिकास होननायखौ जिलं बाय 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 जालायबाय जिलंआ अबेनिफ्राय फैखो गासै आया तू कहा गया था रे बाबा रुको रुको काम कर रहा है क्या नागा
बिब्लङा बानायदों अनल' होनदों दे बाथोन बानाय क्रिटिया जोंहा खय खथि जाफैबाय आरोना क्रिटि माइ हाखांबाय नामा दिनै हायाखै लाल साहासो लोंनो नागिरदों नै गाइखेर गैया लोङा आं गाइखेरखौनो मानो लोङा गेस दं नामा नोंनाव गेस वन आवारसो जाबा दोनथारसिगौमोन आं माथो
Hello, promoda kay thang kana maka naga on promote hello baje suna like and thank you so much thang mai kumare na mauji ni event ma mauji welcome most welcome good morning ma maude dasi sikating na made mauji angni ex salebe arona like hoy de happy ne thank you so much bere mati ira kai bere ai no ai thank you đồ đi đồ mà gì đâu vừa của cảm đây lúc khứ này giờ bà giờ lấy nữa phăng là của tổ thằng này của tổ con này bà thức cái mình lại đi khai lấy coffee nữa sao xí mau chưa cũng có bên đó phê phụ giờ đó đuổi sẽ bà là nghe ai đi ai đi con thôi जोंहा जेनाबो माबा फैदोंमोन आयु जोंहा most welcome मा होनदोंमोनथाय इउटुबारफोरानो बुरि गोजासो ना मा होनखो आगैजों मावदों बुरिखौनो लोगो मोनोबा बे जों मावा
गथ' गोनांखौल' लोगो मोनथारोब्रा सिख्लाफोरखौनो लोगो मोनला बे मानसिया ओमफ्राय प्लेसाबाव होननानै मिलाय जेन'आ माबा ब्ल'आ आरोना जौआ होनबाय थानानै जौ जेसमिनावबो गथ'आसो दावरावनो बेयावबो गथ' आं सिख्ला सानदोंमोन दे बेखौबो मालाय नोङो बिथिं खारगासिनो आरोना ब्लग बिथिं खारलाय खारगासिनो ना नों गासिबो सोर नायदों लाइक होनानै गालांदो सानै साथाम उनावहाय आङो मोजां लाइक होलांनानैबो गालांबानो जाथारोहाय ने जोमाव एबि माबा ब्लग डिपि ब्लग सेंग्रांजा आगोल हो मानखो रिलायस्लायबा सांग्रां जा आगै गालिनगोनबोनो जोंहा ब्लगा रागा जोंबाय मानो आदाय थैसै गगाया खाराखैरानो खाराखैना थैसैहाय गगाया गालिन खाबायला दाखालिसोनो गालिनबोथ' आरो खेबबेसे गालिनखोमोनलाय गावहा गेलेनोनो रोङा माबायदि गेलेयो नोंलाय बबे बिथिं गेलेयो गेलेनो रोङा गावहा दुम मोजां दा दुम होनगोन दुम खेबसेल'सो गोगोम मोनलांबाय आब' गिनो नै इखौ माथो गेलेनो रोङा नोंलाय मा ओंख्रि जानाय आगै होनदों आलु संनो माखो ओंख्रिया जोंना दालि मैद्रु ओमफ्राय माबासोमोन मा होनो ना बाथोन कौन है गाइस कमेंट करो लाइक करो जिमाव थांखोना माखो नोंलाय सिरिनो
Hanga khơi ly nè, thả khen này. Bố hoa dư màu lên nè. Block xe bên nào. Camilo lagi pwidw like that and then thank you so much. Nusulka habay. Milon. Mau đừng ly nè. Đúng ố này bị thay danh cái này nè. Ghi lên như thế nào, ghi lên như thế nào. Ấy, bao giờ chết. Đấy. Châu ạ. Rồi mang cream được cream dali pwidw na button chợ đừng ăn lại ăn mình chỉ thua cái nên được nghe ay shit cool baby Yo te la digo que le dieron a mono 자식은 나만에 자야 जोंहा blogआ मा होनो 10 जन दं माथोलैनो 10 दहायो 30 फैदोंमोन 18 फैदोंमोन 29 18 दहायो गैया रावबो हरा कमेन्ट खारबाय नै mono जासिगोन नामा होनदों mono गैया अबेयाव जानो बोसोरसे नांबावगोनदां apa saja muncul
दोननोसै खोमा ने आङो जोमा ओमफ्राय मिलनागै सोर दंमोन दोनसै दे बाय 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 लादो दे बेखौ लारामगोन माथो Thank you so much sama मिलनागै दोनसै आं बाय बाय दे बाय बाय दोनबाय दोनबा होनबालाय होनदों औ बाय बाय दे